खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 अक्ट'बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि, मोजां सान, मोजां थासारियाव फैनो हागौ नोंथाङा दिनैनि दिनाव। बृष राशि, धोरोमखौ सानखांगोन, इसोर फुजियोब्ला बोर मोननो हागौ नोंथाङा दिनै। मिथुन राशि, आगानसे दावगानो हागोन, माबा मोनसे बिबान मोननो हागौ। कर्कट राशि, जोबोरैनो मोजां सम जागोन, माबा मोनसे मुवा बेसाद मोननो हागौ नोंथाङा दिनै। सिंह राशि, दोहोन आरजिनो हागोन, दाहारफोरा जोबस्रांगोन नोंथाङा दिनै। कन्या राशि, बाख्नायजाथाव खामानि मावनो हागोन, सोरबा मेगन सानो हागौ नोंथांखौ दिनै। तुला राशि, रांखावरि खरसा जागोन, दोहोन खहा जानो हागौ नोंथाङा दिनै। वृश्चिक राशि, गोसोखौ हमथाना थानाया मोजां, नङाब्ला खैफोद जानो हागौ नोंथाङा दिनै। धनु राशि, गाज्रि सान जागोन, गावनि आंगोआनो सुथुर जानो हागौ नोंथांजों दिनै। मकर राशि, मोजां सान जागोन, जिउनि लामानि थाखाय जायखिजाया फसंथान खालामनो हागौ। कुम्भ राशि, दुखुआव गोग्लैसोना थागोन, दुखुजोंनो समखौ नागारहरनो हागौ नोंथाङा दिनै। मीन राशि, मोजां सान, बिब'नि थाखाय सुखु फैगोन नोंथांनि नखराव। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिन्थिना लानि। गोजोन्थों। এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে। গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব। বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব। পালচাৰ, চিটি, প্লাটিনা, এভেঞ্জাৰ, ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালচাৰ N150 খনো পোৱা যাব। ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইঞ্চুৰেঞ্চ আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব। ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে। তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, 2টা হেলমেট ফ্ৰী, ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে। অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 ত যোগাযোগ কৰক। बङाइगाव साफागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, N-लाइन, अरा, भेरना, आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो नोंथाङा बङाइगाव साफागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856, 8011827497, 70027967366, 70026948111 आव खौरां लाहर।
मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव साफागुरि